खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। मैयाहाय बेलासियाव मा जाथाय जादोंमोनलाय क'क्राझार डिस्ट्रिक्टआवहाय माने बिराद दुखुनांथावना आरोखि ना बेफोरो। जों बेराफारसेजों मा होदलायबाय थादों गोजोन थासारि ना, सान्थि फैबाय गोजोन फैबाय नंगौ, बा दाङाबाजि सोरबा सासेया बा नंखायनायाव गोदोनि बायदि गावथारलायनाय बा सोरखौबा NDFB होननानै हाग्रायाव लांनानै गावथारहैनाय बे मोनसे जोबदों। बे कालसारमोन नालाय बियो बै समावहाय जोबदों बियो। लोगोसे आरो मोनसे जिनिसाबो जोबदों किडनेपिं ना, मानि डिमान्ड बेफोरो जोबदों। बा एसेब्लाबो दङ, एसे एनैया बे थागोन सोलिगोन जालांबाय थागोन। बिनि गेजेरावनो BTC खौ सालायलांदों। लोगोसे मा होनबावदों, बे सासेया बे सासेखौ गाज्रि मेगनजों नायनाय, जेरैबायदि हारसा आरो गुबुन हारिजों आरो बर' हारिजों नांलायनाय खमलायनाय, बेखिनि बाथ्राखौ गोजोन थासारि फैदों होननानै जोङो खौरां बिजोंफ्रावहाय जेरावबो जों खोनानो मोनदों आरो नुदोंबो। बेखौ सोर बुंदों आं बुंलायनांगौ दरखार गैया, बा जोंनि BTC नि रायजो राजाफ्रा नुलायबाय थादों। दा बिनि गेजेरावनो मोनसे जाथाय जादों, नैबे मोनसेखौसो आं बुजिनानै मोनाखै। गोजोन थासारि फैनायनि गेजेरावबो सादारन सासे मैगं फाननानै जानाय ना, मैगं फाननानै जानाय, बिनि मोखां गन्थं मोखां सौख्रुबनानै होनाय, गन्थं सौख्रुबनानै होनाय ना, जेरैबायदि थै रना रनि बोहैनाय, बै थै रना रनि बोहैनायखौ नुयोब्ला एसे गाज्रि रोखोमावनो। मानो होननानै बुङोब्ला आं भिडिअ होनो हानाय नंलिया, खारन इउटिउबाव मोनसे माबा दङ। इउटिउबल' नङा, गासैबो चेनेलानो थै बोहैनायखौ होनो मोना दा, भिडिअआनो डिलेट जाखायो डाइरेक्टनो। थ' बाथ्राया सासे मैगं फानग्राखौ बा सोर बुग्राया बायदि रोखोम गाज्रि गाज्रि बुंदों। गाज्रिया बिनो माने थांनानै मैगं फाननायखौ मा जाहोननि थाखाय बुहैखो। थ' बेफोरबायदिब्ला जों माब्रै जागोन? गसाइगाव बायदियाव जुदि सोरबा मैगं फायखारिखौ जुदि बुनायनि थाखाय बलेर' गारि गंथाम गंब्रै थांलायनानै बिदि थांनानै मोखां मास्क गाननानै बिदि बुहैयोब्ला सानदोंमोनदां दिनैनि दिनाव रावबो रेकर्ड खालामनाय नङा। जोंनि सरकारा 4 मासल'खासै, बारा गोबाव थाला। बेफोरबायदि धमकि धमका ना, बेफोर बिराद गाज्रि जादों। एज ए पार्टि हिसाबै पार्टि हिसाबै UPPL पार्टिखौ माबोरै गादबनो नाजादों आरो UPPL खौ माबायदि बदनाम खालामनो नाजादों, नंगौना नङा? बाथ्राया बिदि। सोरबा BPFआनो थामोन अब्लाना गाज्रिसिन जाबावगौमोन। दा UPPL सरकाराव दङ नालाय, एलायन्स BJP आरो UPPL AJP नङा होमबा? बेफोरबायदि हिसाबाव बेफोरबायदि जानो नाङामोन। खारन दिनै BJP खौ समर्थन मोजां मोनग्रा रायजो राजाफ्राबो दं, गोबां दंसै दा BJP खौ। बिदि होननानै जों थांनानै उदै मुदैनो जानला मानला बुहैगोन, गन्थं मोखां सौख्रुब हैगोन, बुफ्रुब हैगोन। बे माबायदि सासन जाखो बियो? होनबा माबायदि गोजोन थासारि फैदों होननानै बुंनो हागोन, नङा होनबा? दा अपोजिसनफ्राथ' बेखौ खाबु लाखागोन बुंनो थाखाय। दिनै नायदो बा स्टेटमेन्टफ्रावहाय ओंखारगोन, BPFआथ' बुंखागोन बय एसेब्लाबो बिनि सायाव रियेक्सनखौ होआलाफानोथ' थानाय नङाना। दा बुंजागोन सोर? एज ए जाथि हिसाबै बर'आनो बुंजागोना बुंजाया? दाथ' गसाइगावफोर बायदियाव बै समनि बोथोरमोनब्ला दिनै गसाइगावआव जोंनि गुबुन हारिखौ बा जोंनि बेफोरबायदि बाजार मैगं फाननाय बानलु संख्रि माबा माबि फाननाय दखानदारखौनो जुदि बिदि बुदोंब्ला, जोंबो उमुक जायगायाव मानजिनांगौ, बे मेन्टेलिटिया जुदि थानायमोनब्ला दाजाथोन बिदिया, बिदिया दाजाथोन। जायोमोनबा मा जागौमोन, नङा होनबा? खोथाया बिदि जानानै फैदों। दा माखासे भिजुवेलफ्राथ' गोबां दं फैदों। भिजुवेलफ्रा ओरैबायदि फैदों जे आं बेखौ सेकेन्ड टाइम होबावगोन दै दाहाय भिजुवेलखौ लास्टाव एसे होनानै होगोन। दिनैहाय बेफोरबायदि बुयोब्ला होनबा
माबायदि जों गोजोन थासारि फैदों होननो हागोन नङा होनबा सोर बुंदों दिनै गोजोन थासारि फैदों होननानै जों साननो गोनां जानानै फैदों जुदि बैसोरखौनो गारि गंब्रै गंबा लांनानै बुहैदोंबा दानो इलेक्सना सफैजेनाखै इलेक्सना सफैजेनाखै फैथारोब्ला मा जागोन नङा होनबा दिनैहाय सोरबाया दिनै सोरखौबा मोजां सापर्ट खालामगोन सोरबाया दिनै सोरखौबा मोजां सापर्ट खालामगोन बिनि गेजेराव दाङाबाजि जाहैयोब्ला मा जागोन साननांगौ जानानै फैदों एसे थ' जिखियानो जादोला दिनैहाय आं नैबेखौल' बुंगोन सोरबा बिजनेस मावना जानाय दखान होनानै जानाय बानलु पियासनो माबा माबि मैगं गोथां फाननानै जानाय बावहाय जाथिजों खोथा गैया बा बाङालि जाथिनो बांगाल जाथिनो बर' जाथिनो बेजों खोथा गैया बे बुग्राया बुग्राखा आंनि हिसाबाव बियो मा जानांगौ आसामाव जेरैबायदि सिबिआइ तदन्त जायोना जोंनि बिटिसि आवबो सिबिआइसो जाबावनांगौ बेफोरबायदिया स्टेट नङाब्लाबो खारन दिनै जों जायफ्रा बुंलायबाय थाग्राना केस होनो नाङा होननानै खिन्थु केसनि बिसोरथ' थांखागोन बे मोजां जुदि तदन्त जायोब्ला आरो हमजाजोबखागोनबो जायफ्रा बुहैनाय गारि नाम्बाराबोथ' दंखायो खुंथायाव थामालाय मा जानो नों बर'जों बर' बुदलायदोंब्लाना बियो केसखौ नर्मेलि थांगोन खारन जोंनि बिटिसि आवनो सोरबा सासेयाथ' खुंथायाव दङना सोरबा बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा बे दङ नालाय ओंखायनो नोंजों आंजोंब्ला बारा जानाय नङा बे जाहैबाय बर'जों आरो बाङालिजों जादलायनाय मैगं फानग्रायालाय जों बर'नि गेजेराव साबेसेथो मैगं फानग्रा बेफोरबायदि थाइसे थाइनैनि थाखाय जिरायथाबग्रा दङ खम दं 100 जोनाव साब्रै साबासो 10 जनसोखौ मोननो हागौ मोनद्राया नङा मोननो हागौ खिन्थु बाङालिफ्रा दिनैहाय 100 जोनाव 80 जोनानो बाङालि होन मुस्लिमानो होन गुबुन गुबुन हारि नन ट्राइबेलफोर गोजासो दिनै बैसोरथ' दावरावखौथ' खालामथारगोन ना आरो बिनि गेजेरावबो थांनानै जोंनि नाफामफोरासो बुहैबावनाय साननो गोनां जानानै फैदों साननो नाङा जे बै समाव जों बेफोरबायदि खालामदों नाथाय दा बेफोरबायदि जुग गैला आरो हाला बर'आनो जा सोरबा हारसायानो जा गोजोन नालाय गोजोन सान्ति नालाय सान्ति गोजोन सान्ति जानांगौ मानिलाय दम देखायहैनाय मानिलाय थांनानै सोरबा मैगं फाननानै जानाय बेफोर मानसिनि सावखौ दाला आंनि हिसाबाव ओरैनो बर' जाथिया साव गोनांखा साव होजाखानायखा माब्रै बर' बिमानि साव लानाय बर' बिफा बोराइनि साव गोनां बा गुबुन हारिनि साव नांजानाय जाथि बर'आनो ओंखायनो बर'नि जा सिन्ता धारा बर'नि साननाय हनाय बेफोर जाफुंहैयाखै आं बेखौल' बुंगोन जायफ्रा बुहैनाय बिथांमोनाबो बारग'आ गसाइगावनि जिहेतु मैगं फाननायखौ जायफ्रा बुहैनाय बिथांमोनाबो बारग'आ गोलाव बाथ्रा बुंबाय बावहाय जुदि बाथ्रा बुंनाया जुदि गोरोन्थि जादोंबा गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि